जि जायगायाव फैनांगौ बे जायगायाव सफैबाय ओमफ्राय ओंखामबो जाबाय जाखांबाय जानानै ओंखाम मोननैसो ओंख्रिखौ नायदों बिराद स्पेशल जादों आरोखि माने गोसोखांलायदों बै समाव जानायखौ थ' आं मोनसे भिडिअसो होनो नागिरदों BPF नि दोलोनि सासे गोख्रों मावथि बियो मा फोरमायदों दिनै समायखिराबो लाबाय EM बिबानफोरबो मोनजोब्बाय नङा होमबा थ' जों खोनासंनानै लाग्रोनि नै दा नैबे फुरा खारै ओमफ्राय नै खदक माने फान्थाव आलु लाब्रा नारें बिलाइ होनानै बेस्ट जायो बिराद मोजां जायो ओरैबायदि गोथाव बानायो अमा बयल ना स्पेशल नैबे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे स्पेशल ना बेलाय दालि ओमफ्राय ना नै ओमफ्राय बे आदानावनो फैदों आरोखि बाजै सोमदोन जानायनि टाइम फैदों खोथाखौल' आं बुङाखै जोंनि साफ्रोमबो EM बिथांमोनहा गावबागावनो होनाय बिबानखौ मोजाङै मावफुंनो थाखाय BTC ओनसोलनि आइ आफा रायजो राजा जाथि जनगोष्ठीनि गांनाय उखैनाय हारिलाफोरखौ सुफुंनायनि थाखाय जोङो निरपेक्ष मोनसे नीतिजों खामानि मावलांनायनि थाखाय बयबो बिबानखौ नोजोर होनांगोन आरो नीतिखौ लानांगोन आरो प्रथम दिनैनि बे जोंनि 12 जन जायफोर एग्जिकिउटिभ मेम्बार BTC नि नैबे 5थि माने एसेम्ब्लियाव जोङो दा सरकार हिसाबै आबुं मोनसे सरकार हिसाबै दिनै दानानै लाबाय बेवहाय जोंनि दिनैनि समायखिरा लानाय हाबाफारियाव आंबो सासे एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै जिहेथु समायखिरा लानायनि मोनसे सुजुगखौ मोनदों आरो बे एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै समायखिरा लानायनि थाखाय दिनै जे आंखौ सासे बेनि EM हिसाबै सायख'नानै समायखिरा लानायनि खाबुखौ होबाय बेनि थाखाय आङो सिगां जोंनि BTC नि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ गोरबो गोसोजों हाजासे धन्यबाद होगोन बिथाङा आंनि सायाव फोथायनाय आरो मोनसे माने थोजासे जे आस्थाखौ लाखिनानै दिनै BTC ओनसोलनि रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय बिथांनि एग्जिकिउटिभ काउन्सिलाव सासे EM हिसाबै बिथाङा आंखौ सायख'नानै दिनै थिसनदों आरो बिथांनि बे अननाय बिथांनि बे आंनि सायाव गोख्रों फोथायनाय बिसासनि थाखायनो दिनै सासे एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै आङो समायखिरा लानो बे खाबुखौ मोनदों आरो बेनि उनाव आङो जोंनि कसुगाव समस्तिनि जायफोर भटार रायजो राजाफोर दं हिन्दु मुस्लिम बर' अनाबर जाति जनगोष्ठी सब हारि माहारिनि जेसेबां भटार बिथांमोन दङ बिथांमोना आंखौ कसुगाव समस्तिनि सुबुंनि थान्दै महरै MCLA हिसाबै सायख'नानै दिनैहाय देरहासार खालामहोनो हादों आरो बिथांमोननि बे सायख'नानै देरहासार जाहोनो हानायनि थाखायनो दिनै आं BTC आव सासे MCLA हिसाबै फैनानै EM जानायनि खाबुखौ मोनदों आं बेनि थाखाय कसुगाव समस्ति बाखि रायजो राजाफोरखौ भटार आइ आफाफोरखौ थोजासे धन्यबाद होगोन दिनैहाय एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै सायख'जादों आरो EM हिसाबै फैबाय थानाय समाव खामानि मावलांगोन बे आंनि मोनसे राजनिति जिबननि गोदान एक्सपिरियेन्स MLA हिसाबै 10 बोसोर आंनि आसाम एसेम्ब्लियाव खामानि मावबाय MLA नि रोंगौथिखौ आं जथेस्थ' जे हायो सोलोंगासिनो दङ दाबो सोलोंजोबनो हायाखै बिनि सिगाङाव आङो नैबे BTC आवनो MCLA हिसाबैबो 5 बोसोर खामानि मावखांबाय दिनै आरोबाव नैथि खेबनि थाखाय बावहाय MCLA हिसाबै सायख'नानै EM जाफैदों बे EM जानाय आरो MCLA जानाय बा MLA जानाय EM जानाय बेनि गेजेराव हयथ' फारागा दङ दा बेखौ दिनै आङो EM जानो मोनदों होननानै रंजानायनि बाथ्रा नङा रायजो राजाफोरनि खामानि मावनायनिसो बाथ्रा सरकाराव थानानै गावनो गथायनाय डिपार्टमेन्टखौ बोरैहाय जोङो जाफुंसार होनो हायो आरो बे डिपार्टमेन्टनि खामानि मावनायनि गेजेरजों BTC नि आइ आफा रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय आरो बिथांमोननि हाबिलासखौ जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनानै बोरैहाय आबुं खालामहोनो हायो बेनि थाखाय खामानि मावनायासो गिदिर बाथ्रा बेनि थाखाय आङो जोंनि BTC नि गाहाय मावफुंगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जेखिनि बिबानखौ दायथ' होगोन बेखौ हाजासे मावफुंनानै आङो रायजो राजाफोरनि बा BTC ओनसोलनि आइ आफाफोरखौ सिबिनो थाखाय आं नाजागोन बयनिबो हेफाजाब आङो हास्थायगोन जोंनि फोरोंगिरि जोंनि समाज सिबियारि जोंनि दल संगठन आरो जोंनि राजनितियाव थानाय समाजनितियाव थानाय फरायसा आफाद बायदिसिना दल संगठनफोरनिफ्राय हेफाजाब आङो निस्सय लानो गोनां जागोन आरो रायजो राजाफोरनि सुबुरुन जोंनि दैदेनगिरिफोरनि सुबुरुन आइ आफाफोरनि सुबुरुनखौ लानानैनो उनाव खामानि मावलांनो थाखाय आङो दिनैहाय
साखाफारा जानानै आवगायनो गोनां जागोन दा गतिके आङो बयनिबो हेफाजाब बयनिबो आशीर्बादखौ आसा खालामनानै खावलायहरगोन आं दासिम अफिसियेलि मिथिथ'वाखै आंनो बबे बिफानखौ गथायनाय जागोन आङो ओरैनो बायह्रा मिथिनाय जादों जे सोलोंथाइ बिफानखौ रायखांदों होननानै खिन्थु अफिसियेलि दासिम आं मिथिथ'नाय जायाखै जेब्ला अफिसियेलि मिथिगोन अब्ला निस्सय आङो बिफाना बबेखौ मोनो बेनि थाखाय खामानि मावनो आङो साखाफारा जानांगोन जेखि जाया जिहेतु इएम हिसाबै सायख'जाबाय जेखि बिफानानो जाया मानो मोनफ्रोमबो बिफानाव खामानि मावनायनि माखासे जोंहा हाबाफारिखौ लानांगोन जोंनि इएमफ्रा आंनि खोथाखौल' आं बुङाखै जोंनि साफ्रोमबो इएम बिथांमोनहा गावबागावनो होनाय बिबानखौ मोजाङै मावफुंनो थाखाय बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजा जाथि जनगोष्ठीनि गांनाय उखैनाय हारिलासफोरखौ सुफुंनायनि थाखाय जोङो निरपेक्ष मोनसे नितिजों खामानि मावलांनायनि थाखाय बयबो बिबानखौ रुजुननांगोन नोजोर होनांगोन आरो नितिखौ लानांगोन